आमसे कयेकटा जायगायाव खोनागा बाक्सा बिसिनि चेयारमेन सोंजाइसे बे একটা ঘটনা खोनायफैगा बिसिनि चेयारमेन सोंजाइसे पुखुरिफोरनि दिसा अंगरी लिस्ट अब 15,000 बाइसे दी बुकाइसा हाइरफोरखौ उन्दुं तिनिও गावसाव अब चेयारमैन एवं ब्लक भिडिओ एवं एसएल भिडिओ आमर दिए फलो खाइनांगौ जेहेतु तब इलेक्शन नियासा যত चेयारमैन नियासो बरनो आसुक दायित्व प्राप्त खाइजागे आंगैनो बरंखौ এই সমস্ত খাইতো বরং थाने आरो कयमुं ब्लकनि अफिसार ऊपर कयमुं जेहेतु चिनी बरक एलाकायावबा जों सातक जायगायाव जेटा प्राइप्य मानथाय प्राइप्य खायथाय बरं अधिकार होनायनि बागै आंनि रिक्वेस्ट दंनाय जे चेयारमैन दं बरंनि खायथायनो एलाकायाव जे बरक बिग्रा जे बरक सामुमाया जे बरकनो जों बिजाबफोरा खुबाना हैनाय बोखाव सङै जों दाउ एलाकायाव काम खायथो बनि बागै ब्लकनि दायित्वहीन बर' रंगना बेलाय रिक्वेस्ट खायो चिनिओ आसारामबानि ओ एलाकानो बुइनि हाइजे दानांथुन जोंनो योग समानिथुन सामुं खायनानै अधिकार दिनांथुन अबनानै रिक्वेस्ट कक कम सालिया और किताते कक सामानि अरन मुथाका जतनो हामबाय जतनो काहामफोरनि तंतुन हिनै अकगनो पाइका हामबाय।